kai chin kap lai kai to na hambai jora man phika o jora man khang kai to sung sabo noroko jora no paina hadi ta yaka dihina o bhai kina a kubi ko kai to jora rimani bage o kaham bini kathang kokno saklai me jora man mani bage jotto ta khub bukhung na ang nam sugo norok kai to ni mumbai ang hamai ya pharo te kai to no na sibat khai to norok busang onai tong me no tinini ani kokbo khuri ungkha yaklap eba yaklam Saboni bagwi PHUNUKJAK Haidi sung obotinyo sung sela yana sung tuluk sakang dike agok la yana puilawana ang polinai exodus jatra pustokino kokrok bai sung bono lambi mani busa phine sung purilayo bisni 26 potno ang nainai norokani hayawo yaklam tui kasawo ita thangdi aro norokni sakbuk janota phunukdi hinisa sungno sabo sung jokhon noktharo pano thangka 400 pan thangka ba motha mondli pan thangka sung aro jokhon thangka kai chini o yaklam yakhaiba o je yaklapno tui kasawita thangdi tamni malo orok sawo aro norokni sakbuk janota phunukdi sung sakbuk sa hinei hinjakmani ojaga sung tapno buji sung romni chini saksoriwo sung kuno jodi manoi jodi kanya chumya hangge sung abono suja basabai sung sabuksa hene bujiwo phiwa kothok kuk khai jodi chingda khai thangka hangge sung kristono suri na yengoi kristono lop na yengoi bini busabuti yengoi tongnai ro sung wanchuk tai tongo chini ojaga sakbuk jano ta phunukdi hinei samani le ang soi obahike bujiwo je nang kaisa kristono surinai gothar kaitono surinai chukhawo tongnai no surinai songsar kotono snamnai no surinai prottek borokno taknai hayung ganang jottono no bonnai tho kaibo chariwi khami tonnai ngei bini onnok thar hinije hinjakpani bini uchas hinije hinjakpani bini gothar kuknok hini hinjakmani so wanchuk tai tongo so obahai jaga ro thangka hangkai sung yaklam yakhaiba yaklap ti sung kasawi da thanai kasawi da thaya obni bagino okokno saka je norokni sakbuk jano ta phunukdi sung obhai kino bujiu je sakbuk ja tamno hi nung suri nai lobui tongoi sidino kothar kuk nogo nung bohai kai tongnani bohai kai tongya jodi nung je bini o je sabuk jano wanchugino nung obhai khlaika je ang sakbuk sayabla ang kanjak sumjak hini nung obhai kai nung yaklam ti kasai thangka ajakano chini kaito jono bujinai je nung nini sakbuk jano nung ano phunugui tongphaika nung sakbuk sayada ojakano bono sini uina nai obose opo phaidi obai kino sungtebo thalini 110 ni 3 ni 5 report sung ojaga naileyana ang sudu thaisa pot no sini naiyana haike kaitor hai hini saka samo ta phaidi nini yakungni yaklap sokokdi nung bosawoi tongmani o ha ungkha katha orang pot kaisano podinai oro kicha kokma saklayo tamni hangkai moses ekdin salsa bini bukrani mera rokno murak tongmani kaisa hatayo a jora wo shubeng kaito kaisa hosla ya heke bono ema a heke phunuk paika bo abno no goi bo kaha ke nainani bake bo bini ghanawa agui thangka afro subraya ji moses no ringkha o musi nung samota phaidi tei nung je samo phai tongmani abo sabo phiaba nung nini yaklap ji yakungo je kajak nung abono sokogoi khibdi tamni himale nung je jaka bachawoi nung anona hari tongo o nung je busamani jaga angkha katha oboni babino takhuk bukhuro o katha obomanoi damo o katha rungkha kaisa bini suri jaknai jaga no kok samani o katha rungkha bini kaisa nokthani kok no samani aboni babino takhuro bukhuro sini yakla yakhaiba chini je yaklap jokhon chung chini sak ni logiwo chini yakung ni logiwo chung jokhon kawoi thango o je yaklam chung bojaga kathai ya abo chung wanchuk ni dotkar kintu baksa jaga obahai nukjago ba
वारसि पान्ना पाइखा ताबुकले वारसि पान्ना करिखा अपनी उलखाय वारसि पान्ना बखाय काया वारसि पान्ना पाइ थामानि परेखाय काइसा कुइसनो अबाहायनो मकलको क्लाइमानि नुगो फियाबा आं नुगो हिनि सामानिया तामनि हिमा जों एलामबागो नुगैसे अककनो सावो फियाबा काइसा कुइसो अब बास्तबको अबाहाय नुगो अपनी बागी से ताफुग्रो बुफुरो तीन अब कथार कुकनि कक ओ जे नकथानि कक ओ जे कथारनि कक काइतोनि सुरि जाकमानि नक काइतोनि जे हाया कथार अपनी बागी से तिनि अककनो सानानि बा नंनि बसरं साख्लायनि बागै बा नंनि बखाबो तेसा हायनो हाय मुदु खायरि फैनि बागी से तिनि अ चिकन से तेसा बिदिउ सुनाम जाकमानि अबाहाय काइनो जों समय कथानि जता सामुं साप्तानि 7 नि 33 बतबो जों तेसा हायनो हाय जों नायलेनो फायदे आरो तामसैका सुब्रायबनो हाय हिनै साखा सामनो साखा दासिम जे आं जे मुजेस बा मुसिनि कक सामानि अ मुसिनि ककनो अ समय कसामनिनो समय कतालो अ कक सिजागो अ ककनो कक नां परिउइ दंगो सुब्रायबनो हाय हिनै साखा निनि याक्लाब सकक दि अरबो साखा मुजे जखन याक्लाब काजाक ओ हाथाय साकावो ओ हापुं साकावो ओ मेरा मुरक दंफोरो ओ बुक्रानि मेरा मुरक दंफोरो आफ्रो बनायनानि हिनो ओ हाउस लाइनो लुबै गानारो जखन आगुबै थांफोरो आफ्रोनो बसुब्रायबे हाय हिनजाय हाय हिनै साजागो निनि याकुंगो कावै दंमानि ओ याक्लाब याखैबा याक्लामनो सककदि तामनि हिनबा नों बसाय दंमानि अब हा कथारसे ओ कथानि ककनो कक फाइसक्का ओ कथार साबो ओ काइतो ओ कथार साबो ओ चिनि आफा ओ कथार साबो चिनि संसारनो स्नामनाय ओ कथार साबो चिनि सुब्राय जिसु ख्रिस्ट ओ कथार साबो चिनि फला कथार दाखुरो बुखुरो बकाइसा कथा कुकसे हंगाय जों साधारण दखनो मानै चिकन निकन खायना थांखानि हिनो जों अनकसेम हिनो मकथा कथाया दा जों वानसुकै दंगो जों जखन नक नुखुंनि कोनो जागा अंखर का हंगाय बा कोनो सामुं तांना हंगायसे बा कोनो जागा थांनानै हंगाय जों याकुंगो याक्लाब याखैबा याक्लाम कावै थांगो फियाबा हायनो हाय किपिं फायका हंगाय जों ओ याक्लामनो चिनि बाराननि याखैबा फातारो जों अबनो खुगै जों नसिंगो हाबो अब तो जानजानि नक नुखुंतो अब जत्तनो जानजानि व्यापार अब निनि आनि व्यापार फियाबा कैसा नुखुंगो काबो कैसा नुखुंगो काया अपनो काबो हिने अकक नां सामैया फियाबा तिनि जे मूल उद्देश्यको ओ जे भिडियो सुनाम मानि जे चिनि याक्लाम याखैबा याक्लाब बसाबोनि बागै aboni bagai phaidi da khoro bokhoro song ipisni soini pondro te sa haino haino leno kha kusang dinai kothoma kahamno sana bagai tiar ungmano yakungo yakla phaike kadi o jaka kitam saka sini kothoma kahamno yakla phini bujokha jokhon yakla jokhon chung kothoma kahamno jokhon pindani bagai chung thango जे जों प्रस्तुति नामानि कथमा काहामनो पिनानि भागित्या उंगा हायके याकुंगो याक्लाब कादि दाखुरो बुखुरो जे तिनि आनि जे मुंथि जे कक बुखुरो याक्लाब एबा याक्लाम साबुनि बागै आव जों साइमान कुनो जागा जों थानानि हंखाय जों याकुंगो याक्लाब कावो रि चम्बो सुट कानो कामलै चम्बो गरि कानो चस्मा थोबो फोन तुयो अब हाइनो काइसा जागा जों याक्लाम बा या याक्लाब को ओ जागा फाइयो तामनि हिमाले अब विशेष करे जों याकुंगो न काजक अपनि बागैनो ओ याकुंगो काजाक नाय बा फादारो काजाक नाय बा कोनो जागा थानानि बागै तियार इंजाकनाय अ मानिनो जों हाया कथारत लांगै जों याकुंगो तनि जों तमनाय दा तामनि हिमाले काइतोले कथारसे हंखाय काइतोले कतरसे हंखाय काइतोले चुखावसे तंनाय हंखाय काइतोले सुंसासे स्नामनाय हंखाय जों बाहाय नकथारगो थांगै दंफोरो बा नकथारो जखन जों हामलाफोरो जों बाहाय जों याकुं याक्लाबो जों सति तुइदा जों हाबनानै खाजानि दाखुबोखौ जों अककनो मा सालायो मा सिन्था खालायो सेर मा खालायो तामनि हंखाय जों ओंखा बिनि काइसा सेलें जोग्रा बुंगि दंनायबा फायदि जों अभायखनो जों तबो 1 सामुएलनि 17 सैपतनो जों मेलेनो बिनि याकुंगो हायनो हाय पितल बायसे खबजाक ते पितलनि जाथाबाय बिनि भांग्राव बगजाक जों साइमानो जखन कोनो जागा जों सामुं तांनानै हिनथांखांखो अ सामुंनिवाय जों तामना सिनि मानैना ताम मानैना अ सामुंनो नाहारियाखौनो सिनि अ मानैनो जों तियारखाय थालाय थिक अब हायनो जखन जों कोनो खाने जों अ
जुद्ध फानो थं बा टाउन फानो थानां थं बा कोनो कैसे सहर फानो थानां थं जों अबनि बागै जों तामो कामलेसमो सुट कानो गरि कानो बेल कानो चसमा थुबो ते याकुंगो जों याक्ला याखाइबा जों सति काओ ठीक अबहाय मानो जोंनि धन्दनि जीवन जों अबहाय मानो फियाबा जोंनि अजागाव बानसु कैतामो ओ जे याक्ला याखैबा याक्ला आबो साबनि बागै आबोनो तुयैसो नक्थारो जों इउज खाइयादा आबो कि नक्थानि बिसिंगो तंनाय ना फातारा तंनाय अबश्य तिनि आसो कतर कोक जों जे मोल जे बिसय अबहाय कैनो फाइदे जों तेबो जों आगोग्लायन वान सामुएलनि सत्रनि आतिस प्रतताम साका सल दाउद न बिनि जबानि जमुं सुमलिन जमुं रत्न जमुखा पितननि खरक थुपमा थुप रुखा ते जामुं जमुखा अरो ताम साका जिसेनि बसला जत्तनि बुसु नि बुमुं हुंका दाउद बिनि बुता संजे तंबाय मानि बगन बेबा न चबाओ पुमा बुफासं ओरि हबाइका ठीक अबहायके न बोले कुसुबा बन नगोइ तंनिरिका फियाबा बुफा एक दिन सासा साका नता संग सभा थांमानि बाहाय बुति तंबाय चामुं न मुफ्लांगे एकनि पिया थांनाय बेदि हिनै दाउद न रहरका दाउद आजागा थांगे चबा नांगे एकनि नुगे एकनि बबो चबा कैसा ख्लाइनानि हिनै वानसुकनानि लाखा ते फियाबा बोले चेराइबा बिनि अककन पुइतु सालिया फियाबा लासकाय बनो चबाओ थानानि बागै दागिखा ते आफ्रो बनो चबानि बागै गोबां मा चमुं नमुं जे बेबां जे नांगौनो बेबा चमरेखा फियाबा आफ्रो दाउद हाइथिनि सायाव अबहाय आं वाइसियापानो समतुंगियाखौ अबहाय रग आं वाइसियापानो खाइतुंगियाखौ अब आनि साक सरिवो एडजास्टिंगिया अबनि बागै बबो बेबा खुरुनि पाइखा ताखुरो बुखुरो अकक अजागा रिमाइन खैमानि कारण हुंखाय जों जुता बजागा इउज खाय याक्लामा याक्लाम बा याक्लाम जों बजागा काइया आबो चिनि वानसुकथाय दं जों गोबां मा जागा रग जों नगौ तामो हुंखाय वासे पान्दा वाखब लांगिया वासे पान्दा परेखाय पाइखा हिनि आजागा गोबां मा बेबा थांफाय थांलाय सुवा जों अबहाय जोंनि याकुंगो अबहाय रग जों नगौ फियाबा अब कैसा काइतुनि सुरि जाकमानि काइतुनि कैसा लब जाकमानि जागा हुंखाय अब मोदा मसा जों अब वानसुकथाय दं अबहायखौनो फाइदे जों लास्टनि कैसा नायले मार्कनि सनिनो अरो तामसाका याकुं याक्लाप कादि तामो खे कामचुलै कांसानि बारा ता चुंगी अरबा अकक तो माने अर्थ तामो ओ याक्लाप बा याक्लाम साबनि बागै ओ याक्लाम बा याक्लाप ब जुति याकुंनि बागै इंगै तंखा हंखाय ब याकुंनो बेहर खाइजागो याकुंनि मानै याकुं तलाबो तंजाकनाय हावो काजाकनाय गोबां मा बुसु पाथर बा गोबां मा हामिसेनि होते याकुंनो रखा खाइनान बागै ओ जुता बा ओ याक्लाम बा याक्लाप काजागो अब बेबा जाकनो कासेबो थांजागो ते ताखुरो बुखुरो अकक अर सतन मान के तामोबा ओ याक्लाप बा याक्लाम जदि याकुंनो बागै इंगै तंखा हंखे अब हाय मानि न जों जोंनि साकमांगो जों बेवहार खाइगानो ओ गोथारखौ गुबैखौ गोथारखौ कतर चुकनाबो तंनाय जोंनो मोथांनाय जोंनि लाखनाबो दै तंनाय ओ काइतनि नथारो जों दै हाबनादो हागेदा ताखुरो बुखुर अबसे जोंना सल मोल बिश्व आबनि भागैनो दिनो अचिकं साबिजो मास्तामका ताम हिंखाय जों बाक्सा हियो वासि पान्दा उखाय काया तंहानि साहु वासि पान्दा पाइमानि परिखाय जों आजगा हाविमानो बा वासि पान्दा पाइथांका आं सामुं नांखा आरो तालाखुलगा आरो मानि कैसा दं अपनो नाइ फैगोना अरो ताकेबो नुकनाय करै हेबा आं साइजों जुता दैया खने हाबैबो मुक्सान लाखिनि जों हाबै दामान माइया अबसे जों आसल मोल बिश्व अबनि बागै न दिनो अचिकं साबिदियो अजना मान माने बिसिन दै मा खाइगा ओ खाइमानिबो जतन कपातानि आं सिउ आं बुजिउ हिनु ओ भिडिअ खाइमानिया एलाम्बागो तामसाया बा एलाम्बाकनो रुक्सावै जों ततंया जों अबनोसे जों बागलायनानै अबसो जों सिलायनानै अबसे आसल सिनि मोल दिनिना आनि जे मोल बिसय फियाबा केबनो आं कतर आं सिउ आं बुजिउ हिनु अकक सामाया फियाबा जों गोथार कुकनि बुसापुति रगनो गोथार कुकनि सेलां जोंनो जों अकक सिदाय दं
어머니 박시 뒤에 어지 비디 시건 차사 스남 자고 beleke hambai tam hinga naitung merok mo hambai tam hinga chora obo hai bidu naitung mani bagai no beleke hambai ma yafaro kaitung no hamari khaitung obo hai bidu ni bisingti ang khaklayo norok naitung merok oje kokbo khori no rombui mankhana bidu sunamani mulu uddishyo tamo phiaba no ungu ba norok ungya hinai okokno bo ang tui saklaimaya phiaba kaisa kuisuno जों समय समय अबाहेरक नगौ अबजों मानसुखै दङ फेबा अबनो उद्देश्य खायै बा अजे जोंनि दंबुनो दिनिसे असिखन सासा भिडिअ खालामजागौ बे तामसामा असुख सावैनो दिननि बागै अजरानो आं मथाक्का काइद नम हामारि खाइथं काइद लबजाथं आमेन